मा Nlfb हानजाया सरकारनिसिम गावखौ गथायनायनि उनावबो बेबायदि दुथां हाबा मावदोंना बियो सोरनिबा फाव फान्दायनाय माखासे दान सिगां बे हानजाया जोनोम मोनदोंमोन नाथाय थांनाय एसे समनि उनावनो बे हानजाया सानै हयै गावखौनो सरकारनिसिम गथायफिनदोंमन दा गावखौ गथायखांनायनि उनावबो बेबायदि हाबा मावनाय खोनानाया एसे फोथायजाथावै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामाव बृहद बसुमतारी आरो कम्पाउडार दैमारी मुंनि सानै सुबुंखौ आसाम पुलिसा आथिङाव गावदों बेसोर सानैखौबो Nlfbनि सोद्रोमा होननानै मिथिहोदों बेसेबां सैथो बियो रोखा नङा मा Nlfb हानजाया सरकारनिसिम गावखौ गथायनायनि उनावबो बेबायदि दुथां हाबा मावदोंना बियो सोरनिबा फाव फान्दायनाय माखासे दान सिगां बे हानजाया जोनोम मोनदोंमोन नाथाय थांनाय एसे समनि उनावनो बे हानजाया सानै हयै गावखौनो सरकारनिसिम गथायफिनदोंमन दा गावखौ गथायखांनायनि उनावबो बेबायदि हाबा मावनाय खोनानाया एसे फोथायजाथावै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामाव बृहद बसुमतारी आरो कम्पाउडार दैमारी मुंनि सानै सुबुंखौ आसाम पुलिसा आथिङाव गावदों बेसोर सानैखौबो Nlfbनि सोद्रोमा होननानै मिथिहोदों बेसेबां सैथो बियो रोखा नङा खौरां मोननाय बायदिब्ला बे सानै सुबुङा बे ओनसोलाव रां दाबि खालामदोंमोन गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हानजानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256 गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन